네, 대망이 보고에다 거든, 바 파시 자든, 라이브 임프레전을 자든, 나타이 비 보하이 동호. NDBखौ लानानै सुक्ति जादों बेथ' नंखागौ ओमफ्राय NDBनि जेबो मोजां खामानि मावाखै बिसोरो फंबाया गोदोहाय आफादाव थांदोंमोन बिनि सिङाव बबे कलेजाव फरायनायमोन आरो बबे स्कुलाव हाबजेनामोन बे बेथ' गुदियावथ' बे एलपि स्कुलनिफ्राय बे गामिनि स्कुलाव फरायदोंमोन नर्थ बेलगुरि एलपि स्कुलाव ओमफ्राय आफलागु एमइ स्कुलाव हाबदों बियो दा बिनिफ्राय बे गोदो रामफलबिल हाइ स्कुलाव फरायबाय रामफलबिल हाइ स्कुलाव फरायनानै बे जनता कलेजाव हाबहैबाय ओमफ्राय बिनि उनावहाय बे बिए फाइनालखौ बे क'क्राझार कलेजाव हैदों आरो बिनिफ्राय बिदिनोथ' ओरैनो फांफुं थानाय जाबोबाय खामानि दामिया जाहैबाय जेबो माबा रजगार माबा मोना जाहैबाय समाव जेबो बेबस्था गैया बेबो मोनसे प्रब्लेम बेनिखायनो जायखिजाया जेरैखि जाया माने बे 1999 आव बे हाबैदों आरोखि माबावहाय हाबबाय एनडिपि आफादाव बे जयेन जाहैबाय बेखौ माबाबाय थादोंमोन आरोखि आंजोंबो रायलायबाय थादोंमोन आं बुंदोंमोन नोङो आं दिल्लीयाव दोनलांबाय ओरैसे बाव थांबा थांदो नाथाय बे सोरजोंसो रायलायखो एनडिपिआव जेला जयेन जाहैयो ओमफ्राय सासे गथ'आ नोंसिना बेबाय बे एनडिपिनि मानसि आरो बे नोंसि मानसिया जोंनाव माबा एनडिपि आफादाव हाबहैबाय जाहैबाय मा खालामबावनो दे बिनि उनावहाय आफादाव हाबखांनायनि उनावहाय आदामोननि न'आव नोंनि फंबाया फैफेरदोंमोन ना फैबाय थादोंमोन फैनो हानाय समाव फैदोंमोन आदसा ओमफ्राय उनावहाय नैबे गभर्नमेन्टनि एजेन्सिनि मानसिफ्रा बारा नागिरनायाव न'आव फैनो हाया जाहैबाय ओमफ्राय बियो नैबे 2001 आदसा बिनिफ्राय बे न'आव फैथायाखै फैयाखै बे दिनैसो फैयाखै गैया आरोखि दा दिनैहाय जों खोनानो मोनदों भुटान जेब्ला एटेक जायो आदानि फंबाय जिथु फोजौखां बेबो दिनैसिमबो न' नुजाफैयाखै लोगोसे हाब्रां इरागदाव बिसोर साथामखौ दिनैहाय जों नुनो मोनाखै थ' आदाया जों मालाबा नोंनि फंबायखौ गोसोखांदों ना गोसोखाङाखै आङो गोसोखांबाय थायो सानफ्रामबो गोसोखाङो फुङाव गोसोखांबानो गोसोखाङो आं मोनाबिलियाव रायलायो जों ओरैबायदि सानो जेनेबा आंनि फंबाया दा गथों बा फासि होजाथों लाइफ इमप्रिजन होजाथों नाथाय बियो बहाय दङ मा जानाखि थैनोबो हागौ जेनेबा गैयाबो जानांगौ बेमारबो जायो जेनेबा जेलाव थाबाबो जों जेलाव दं होनना मिथिगौ खायसेया थैबायनो दा मानसिफ्रा थैयाखै होनना बुङो आं दा दगमग जानाय बे सिन्था खालामबाय आरो मा खालामनांगौलाय दा दंखौबो सानना लायो आं बांसिन समाव आरोखि दा खिन्थु जों एसे बिनि सोमोन्दै एसे रोखा खबर मोनबा मोजां थैबायबा थैबाय गवाबा फासिनां जाबा जाथों खायसेया बुंबाय भुटान जेलाव दंनो दा जों भुटान जेलनिफ्राय मिथिनाय जेबो खौरां गैया मिथिनाय जेबो राहा गैया जा आदाया दा दिनैहाय गोजोन गोरोबथा जानानै थांबाय गबिन्द बसुमतारीखौ बा नोंनि फंबायनि सोमोन्दै गबिन्द बसुमतारीनाव मालाबा सावरायहरफेरबाय ना आं सावरायफेराखै आरोखि दा गबिन्द बसुमतारी मोननि सायाव आदाया नोंनि फंबायनि सायाव मा खावलायनो सानो आंथ' ओरैबायदि सानदोंमोन गेजेरावसो आं बुंगोन आरोखि माने जोंनि बर' माहारियाव अनेकथा आफाद दं एनडिपिआनो जा गुबुन गुबुन आफाद दं दा बिसोरो नंब्लाबो नङाबाबो आरोखि माने हारिनानै मावनानै जाबायदोंमोन दा बाहाय माने बे मार्टिर जालांबाय आरोखि मार्टिरखौ हमथाबाय आङो दा बिनि थाखाय बिसोरनि रावबो मोजां गाज्रि खौरां लाग्रा गैया जेरै खौरां होग्रा गैया दा जेनेबा माखासे बुंबाय जेलाव दङनो सोर जेलाव दङ बेखौ जों मिथि मोना आरो बिसोर गगनांगौआ बेखौ जों मिथि मोना जों रायज्लायबाय थायो जों मिथिगौ जे माने एकर्ड जानायनि लोगो लोगो जाहाथे बिसोरो नैबेनि केसफ्रा जाहाथे बोखारजायो बा साजाया सोरनाबा लाइफ इमप्रिजन मोननो जिउ जोबजासिम बेफोरथ' खमायनायनि मोनसे बेबस्था थानांगौ गभर्नमेन्टआव एमनेस्टि होनांगौ बे गभर्नमेन्टआबो इण्डियान गभर्नमेन्टआबो आसाम गभर्नमेन्टआबो जिहेथु सान्तिनि थांखि लानानैसो एकर्ड खालामदोंमोन दा बेखौ माब्रैबा बिसोरो गावसिनि माने जिउ जोबजासिम जेसेबां दिन थांनानै थानो हायो एसे मानसि हिसाबैथ' बयबो संसाराव थांनानै थानायनि माबा अधिकार दं दा बेखौ रावबो मानसिया बिसोरनि मोजांनि थाखाय रावबो सिन्था खालामा होननानै आं सानो आरोखि नंखागौ खारै बे खारन गावबागाव मानसि जाबाय सोरबा माहाजोन जाबाय बिसोरखौ सखबर लाबोनांगौ माने गावबागाव माने गावनि सार्थखौल' बुजियो आरोखि मानसिफ्रा
आं बेखौ बुंगोन आरोखि आंनि फंबाय फोजौखाङा दिनैहाय जिउ दानखौनो होबाय दिनैहाय गोजोन गोरोबथा जानानै फैदों बे गोजोन गोरोबथाया सोरनि थाखाय जादों होननानै सानो आदाया बेथ' गासै बर' माहारिनि बे जेनेबा आफादनि जे संगठन जेनेबा NDP दं आरो बिदिनो बयबो रायजो राजा दङ मेनलि बे NDPखौ बुंसै आरोखि आं माने NDPआसो दा समस्या जानानै दं सोरबा गोमानानै सोरबा जेलाव जोबजानानै थैजोना थांजों मिथिया दा बिनि थाखायबो जादोंमोन आरो गासैबो बर' माहारिखौ लाफानानै जादोंमोन आरो बे जिनिसा दानिफ्राय दावहारु नालाय बे NDP आफादा दा बिसोरनि उदां जानाय गनाय जेलनिफ्राय साजा जाहाथे खम जायो दा बेहाबो थांना थानायनि मोनसे मा होनो मोनसे लामाखौ रिहेबिलिटेसन होनना बुङो जायखौ बिदि मोनसे बेबस्था थानांगौमोन आरोखि दा दिनैहाय जायफ्रा मुंख्लं जादों हमना ला आदानि फंबाय फोजौखाङा दिनै मुंख्लङानो जाबाय मार्टियासानो जाबाय बावहाय दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ 5 लाख खरि फोसावदों बावहाय नोंहा गोजोननाय दङ नामा आदाया ओरैनोथ' गोजोननाय गैयामोन नाथाय 5 लाखखौथ' मोनाखैमोन मोनगोन सोना बुंबाय बे जानुवारि फैबाय फेब्रुवारि मोनगोन मोनसे बे फासै दा बुंबाय मा दा मबाइलाव जों खोनायो पेपाराव जों खोनायो माने जायना डकुमेन्टआ थिग गैया बे मोनानो बिदि होनना बुंबाय बे माखासे गोरों गोराफ्रा आं नामखौ मथ'ला आरोखि दा बे NDPनि माबाया डकुमेन्टआ मारै थिग जानो दा सोरबा भुटान अफिसाव गावजाबाय गावथारजाबाय बिसोरनि डकुमेन्टखौ जों बोरै मोननांगौ बे डेड बडि मोना पस्टमर्टेम एग्जामिनेसन मोना जोङो पुलिस रिपर्ट मोना जोङो बे समावथ' जों पुलिस आर्मिजोंबो रायज्लायनो हाया गभर्नमेन्ट मानसिजों बा जोंनो रावबो मदद होआखै बिदिमोन दा बे बबाव 2000 बेसेबांबा जननि मोननांगौनो एक्सट्रा 5 लाख हिसाबै बबाव 5 लाख एगनैबो मोनाखै आं मोनगोन ना मोनाथाय रन्जन दैमारि सारा जेलानाखि गाव बे खनसे जेल जादोंमोन आरोखि गाव माने सारेन्डार जादोंमोन गभर्नमेन्ट आखायाव फैदोंमोन बांलादेशनिफ्राय हमना लाबोजादोंमोन बे एसे कয়েকদিন जेल जानानै माखासे दिन जेल जानानै बे ओमफ्राय NDP मार्टियार प्रग्राम लानो होननानै बे आंनि न'आव फैदोंमोन आरोखि फोजौखांनि न'आव फैदोंमोन बे ओमफ्राय आंनावल' नङा बे गुबुन NDP न'खरनि जाय मार्टियार जालांदोंमोन बेनाव फारि हाबजोबलांदों आरो बे बिदि खालामबाय बिथाङा बेयाव थानाय एक्स NDPनिफ्राय देरहाना थांनाय दैदेनगिरिफ्रा मालाबा आदानि न'आव हाबफैदोंना जोंनि बे फोजौखांनि न'खराव आं फोजौखांनि बिदा खनसेबो फैफेराखै खबरबो लायाखै आरो आं नंगौखौनो बुंदों आरोखि थारखौनो बुंदों आरोखि लाफैफेराखै आरो लानायबो नङा खोमा आं बुङो सिदासै आंबो स्पस्ट' आंथ' सार मा बुंबावनो दा बेक्तिगत भाबे बुंबा बे माबा मोनो आं मथा मथि आं बेखौ सानगोन गबिन्द बसुमतारिया सोरबा बसुमतारियानो जा मानो बिसोरो बारा मथा मथि माने नांसारा खोमा आं बिदि बुजियो आरोखि आं बिदि सानो बे खुंथायाव थानाय MCLA बा डिपुटि चिफ बा MLA जानो हमदों जोंनि NDFBनि दैदेनगिरिफ्रा दा बिथांमोननि सायाव मा बुंगोन आदाया बेखौथ' आं सार बे जिनिसा ओरैबायदि जायो बिसोर माने जाथिनि हिसाबै जाथि होननानै मावनो लादोंमोनब्ला बबे जाथिखौ नायनांगौ बिसोरो आरो बे मेनलि जायनाखि गावनि जिबनखौ सेक्रिफाइस खालामनो सेक्रिफाइस बिसोरखौ एसे खस खबर लानांगौमोन आरोखि बिसोर जेनेबा दा बख'नो दाहाथों गभर्नमेन्टनिफ्राय जेलाव थाथों फासि होथों बिसोरखौ नङा होमबा जिउ जोबजासे जेलाव दोनथों बेखौ जों राजि दं जोंनो मानसिफोरना दा बे खामानिखौ सोर मावनाय जों मिथिगौ जे जाय पावाराव दं गभर्नमेन्टनि मानसिफोर रायज्लायनासो बेखौ बिसोरसो मिथिनो हागोन बख'नाय बेबस्था बिसोर खालामनो हागोन दा दहाय बुंदों भुटान गभर्नमेन्टजों माबानांगौआथ' इन्टारनेसनेल माबा इसु जायो बे मेटार माबा जायो गभर्नमेन्टजों गभर्नमेन्ट रायज्लायनायसो बेखौ बे खोथाखौ बे खामानिखौ आदाय खालामनो हागोन नों आंहाथ' हाया रावबो बेखौ आं बुंगासिनो दैलि बुङाङो सानफ्रामबो जोंहाबो मेलेम दं जों एफा मिथिगौ दा जों मावनो हाया बाबु बेसो खामानिया दा बेराफारसे बिसोरबो एकदम बेरे मस्ट माने इन्डिफारेन्ट आरोखि मस्ट सेल्फिस होननाय बुंजायो सिदा खोथा बाजैया फोजौखांखौ मालाबा लोगो मोनफेरदोंमोन नामा हाबा जाखांनायनि उनावहाय लोगो मोननायाथ' मोनफैयासै आङो जों 2001आव हाबा जादों आंबो चिरां रुनिखाता खाथ्रिबारिनिखा नालाय बिबोनां हिसाबै गोसोखांगोन ना खाङा बाजै गोसोखाङो जों खथ्थ' गोसोखाङो रायलायो मोनाबिलि जाखांनानै जिरायनाय टाइमाव रावबो साइड खालायना होनो हाया नामा बिसोरनि माबाखौ नायनो होननानै भुटानाव दं होनो बेयावबो रावबो साइड खालाया अबेबा सेन्ट्रेल जेलाव दं होनो सेन्ट्रेल जेलावबो रावबो साइड खालायना होआ बिदि होननानै जों रायलायलायबाय थायो सावरायलायबाय थायो सानैजोंनो ओमफ्राय बे गथ' सासेखौ लानानै ओमफ्राय दासिमबो रावबो गोरों गोरा सुक्ति खालामग्राफ्राबो बे जिरादा सुक्तिजों जायो होनलाय NDPफोरखौ लानानैसो सुक्ति जादों
बे मानो दासिमबो गफाजोबाखै होननानै जों सावरायलायबाय थायो सानैजों बोराय बुरै सानैजों। फोजौखांखौ दिनैहाय भुटानावहाय जियालाव दङ होननानै ओरैनो खुगानिफ्राय जों खोनाबाय थायो। बाजैमोना मालाबा नायनो थांनो थाखाय रेडि जाना दङना गैया? जोंथ' साइड खालायबा दं होननानै मिथिथारनायबाथ' जों थांनोनो रेडिखा। एखमबा समावथ' जाम्बि जाफ्लानानै थांनानै नायगिरहैनो नामा बिदिबो सानो आङो। एखमबाथ' जेल खन्दि होखावहैनोबो नामा बिदि सानो आङो। आं गोसो जायोबा आं हारसिंबाबो थांखाखायो भुटानाव। जों गोदो थांग्राखा। आदाजों नोंजों मालाबा नोंनि बिबोनां फोजौखांखौ नागिरहैनो थांदोंमोन नामा जेब्ला भुटान एटेक जादों? थांनायाथ' आं थाङाखै, बिदा थांदोंमोन। बिदा खनसे थांदों। अब्लानो माबाफोर खबर खौरांफोर मोनदों? जेबो खबर मोनबोआखै। फोजौखांमोननि जिउ दान होनायाव EM जादों। नोंथांमोननि न'आव बाजैमोननि न'आव मालाबा फैफेरदों नामा बिसोर? फैयाखै सार, फैयाखै। रावबो फैयाखै, आगान होफैयाखै। दा बिसोरो गावसिनि गादिखौसो मा खालामनो सानदों। इलेक्सन खाथि खाथि नालाय बिसोरो सिन्थासो जानानै दं। फैया बिदिखौ नागिरग्रा मानसि नङा बिसोरो। NDPखौ लानानै सुक्ति जादों बेथ' नंखागौ। ओमफ्राय NDPनि जेबो मोजां खामानि मावाखै बिसोरो।